दिनैनि गोदान आरो फिन खेबसेबाव बरायफिनबाय। नोंथांमोना थाम्बनेलनि जोहै नुनो मोनखादों। जुदि नोंथांनि आखायाव रेशन कार्ड दं, नोंथांनो आसाम गभर्नमेन्टआ 5000 रां होगोन। बेल' नङा, 5000ल' नङा। जुदि नोंथांनि आखायाव रेशन कार्ड दं, नोंथाङा 25,000 रां, बेखिनि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। बे ओरैनो बुंनाय बाथ्रा नङा। नोंथाङा बे 25,000 रांखौ बोरै मोननो हागोन, बेनि फुल डिटेल्सखौ आङो नोंथांमोननो दिनैनि नैबे भिडिअनि जोहै खोन्थाहरगोन। नोंथाङा बे स्किमाव बोरै एप्लाइ खालामनो, माबायदि नोंथांनो डकुमेन्ट नांगोन, माबायदि बेनि इलिजिबिलिटि क्राइटेरिया, जोङो बेफोरनि गासैबो डिटेल्सखौ नायगोन। नोंथाङा भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय आरो बेफोरबायदिनो गोदान गोदान गभर्नमेन्ट स्किम, डिजिटेल खौरां मिथिबाय थानो थाखाय चेनेलाव जुदि गोदान, चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों आसामनि CMआनो बेखौ पस्ट खालामनानै होदों। लोगोसे बे स्किमनि मुंखौबो आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। बे स्किमा मा? नोंथाङा बेयाव 25,000 रां मोननो थांगासिनो दं। अनलि बे स्किमाव सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ होयोमोन 20,000 रां। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। प्लास बेयाव आसाम गभर्नमेन्टआ दा एड खालामना होबावगोन नोंथांमोननो। आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेयाव स्पेसियेलि 5,000 रांखौ एड खालामना होगोन। टटेल नोंथांमोना मोननो हागोन 25,000 रां। बेखिनि रांखौ नोंथांमोना मोननो हागोन। दानिया बे स्किमा मा आरो बे स्किमखौ नोंथांनो मानि थाखाय होगोन, जोङो बेनि आपडेटखौ नायनि। नोंथाङा गावनो नैबे पस्टखौ नायजागोन। ससियेल मिडिया एक्सआव बेखौ पस्ट खालामदों CMआ। आं बेनिनो आपडेट लानानै फैदों। लोगोसे नोंथाङा बेयाव बोरै एप्लाइ खालामनो, बेनि डिटेल्सखौबो जोङो नायगोन। आरो नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों टटेलै दा नैबेनि आसामाव बेनि अलरेडि बेनिफिटखौ गोबां फेमिलि न'खरफोरा मोननो हाबाय। इन दा लास्ट 3 years, बोसोरथामाव नैबेयाव 2,772 फेमिलिया बिनि बेनिफिटखौ मोनबाय होननानै बुंदों। नोंथांमोना नैबेयाव नुनो मोनदों। दानिया बे स्किमनि जोङो डिटेल्सखौ नायगोन। बे स्किमा मा? बे स्किमानो जाहैबाय सापर्टिं नैबेयाव आसाम फेमिलि उइथ नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम। नोंथांमोना खोनादो जानो हागौ। बे स्किमनि मुङानो जाहैबाय नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम। बे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि। नाथाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे स्किमाव अनलि 20,000ल' रां होयोमोन। प्लास दा आसाम गभर्नमेन्टआ प्लास खालामनानै बेयाव दा नोंथांमोननो 25,000 बेखिनि रांखौ होनो थांगासिनो दं। दानिया बे स्किमाव नोंथाङा बोरै एप्लाइ खालामनो आरो सोरबायदि मानसिया बे स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन, जोङो बेनि डिटेल्सखौ नायगोन। ओरैनो जाहा थाहा भिडिअ नङा बियो, गोबां इम्परटेन्ट भिडिअ। जुदि नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ बानायो, नोंथाङा बेनिफिटखौ मोननो हागोन। आरो गोबां मानसिफोरानो साननो हागौ ओरैनो बे स्किमा बिदि नङा। जुदि नोंथाङा एप्लाइ खालामो, नोंथाङा मोननो हागोन। दानिया नोंथांमोननो प्रसेसखौ खोन्थाहरनि। नोंथाङा बे स्किमखौ हारसिङैबो नायनानै बेनि फुल A to Z डिटेल्सखौ नायनानै लानो हागोन। गुगोलाव नोंथाङा सार्च खालामबानो जाबाय नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किम। नैबेयाव रोखायै लिरना होखादों गुगोलाव। सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ बे स्किमाव 20,000 रांखौ होनाय जायो। नोंथांमोना बेयाव नुनो मोनखादों। गुगोलावनो बेयाव रोखायै लिरना होखादों। नोंथाङा बेबायदि सार्च खालामना होबानो नैबेयाव नुनो मोनखागोन। प्लास दा आसाम गभर्नमेन्टआ आरो 5,000 रां। आसामाव नोंथांमोना दा 25,000 रां बेखिनि रांखौ मोननो हागोन। 100% नोंथाङा मोननो हागोन। दानिया नोंथाङा नैबे नेशनेल फेमिलि बेनिफिट स्किमाव नोंथाङा क्लिक खालामनानै होबानो जाबाय। दानिया नोंथाङा डिटेल्सखौ बेबायदि नायनानै लानो हागोन। बेयाव बोरै नोंथाङा एप्लाइ खालामनो, बेनि डिटेल्सखौ नोंथाङा नायबानो जाबाय। बे स्किमखौ मानि थाखाय होयो, सोरनो होगोन, नैबेयाव नोंथाङा नायना लानो हागोन। आं नोंथांमोननो खोन्थाहरगोन। दानिया जोङो नायगोन बे नेशनेल बेनिफिट स्किमनि लाबखौ सोरबायदि मानसिया लानो हागोन। 25,000 रांखौ सोरबायदि मानसिया मोनगोन, जोङो बेनि डिटेल्सखौ एसे नायनि। नैबे डिटेल्सआव नोंथाङा फरायनानै नायबानो जाबाय। आं बेखौ फरायखांबाय। नोंथांमोननो बर' राव एसे बुजायना खोन्थाहरनि सर्टकाटै। भिडिअआ गोलाव जायो। नैबेयाव रोखायै बुंखादों जाय बिथांमोननि न'खराव BPL कार्ड दं। जुदि नोंथांनि न'खराव BPL कार्ड दं, नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनो हागोन। सोरबायदि मानसिया खालामनो हागोन? BPL कार्ड गोनां न'खरनि सासे गाहाय थायो,
फैसा खामायग्रा जायखौ बुङो ब्रेड उइनार, जाय इंराजियाव बुङो ब्रेड उइनार, जाय बिथाङा फैसा खामायो, न'खरनि हेड, बिथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै दोननो हागोन। नाथाय बिथाङा बे रांखौ एप्लाइ खालामबाबो मोननाय नङा, बिथांनि न'खरनि फेमिलिया मोनगोन। मानो होनोब्ला बे मोनसे इन्सुरेन्स बायदि, मोनसे लाइफ इन्सुरेन्स बायदि जाहैबाय बे स्किमा। खिन्थु बियो फ्रि अफ कस्ट, नोंथाङा बेयाव थाइसेबो फैसा इनभेस्ट खालामनाङा, गभर्नमेन्टआनो नोंथांनो डाइरेक्टयै फैसाखौ होगोन। जुदि नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामो, नोंथाङा BPL कार्ड केटेगरिनि, नोंथाङा बे स्किमाव एप्लाइ खालामनानै दोनो, नोंथाङा अबथिरा मानिबा जाहोनाव रुंसारि जायो, अब्ला नोंथांनि न'खरनो बे स्किमनि लाबखौ होनाय जायो, बे स्किमनि बेनिफिटखौ होनाय जायो। 25,000 रांखौ नोंथांनि न'खरा मोनगोन। मानो होनोब्ला BPL कार्ड केटेगरिनि सुबुङा हरखाबै जुदि माबा मोनसे जाहोननि थाखाय रुंसारि जायो, अब्ला न'खरा गोबां प्रब्लेमाव भुगिनांगौ जायो। बेनि थाखायनो गभर्नमेन्टआ नोंथांनि न'खरनो बे 25,000 रांखौ होनाय जायो। नोंथाङा दानिया बुजिबाय जानो हागौ बे रांखौ बेबायदि सिस्टेमाव होनाय जायो। दा बिनि इलिजिबिलिटि क्राइटेरिया, नैबे बेनिफिटखौ नायग्रोगोन जोङो। बेनिफिटआ 20,000, नैबेयाव लिरना होखादों 20,000 प्लास दा आसाम गभर्नमेन्टआ 5,000 रां बेयाव होफादेरगोन। आसामाव 5,000 रां होफादेरगोन, प्लास नोंथाङा 25,000 रांखौ मोननो हागोन। बेफोरबायदि नोंथांमोना बेनिफिटखौ नुबाय। दानिया बेनि एप्लिकेसन प्रसेस, बोरै नोंथाङा एप्लाइ बानायनो, बेखौ नोंथाङा अफलाइनबो हागोन आरो अनलाइनबो हागोन। अनलाइनखौ नोंथाङा बोरै हागोन, नैबे उमंग होननाय मोनसे पर्टेलनि जोहै एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आङो बेनि फुल एप्लाइनि भिडिअखौ नोंथांमोननो थाबैनो लानानै फैबाय दं। जाय बिथांमोना इन्टारेस्टेड बे स्किमाव एप्लाइ बानायनो, नोंथांमोना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय बे स्किमनि एप्लाइखौ नांगोना नाङा नोंथांमोननो। दानिया नोंथाङा अफलाइन जुदि बानायनो, नोंथाङा बबेयाव थांनांगोन, नोंथांनि ससियेल वेलफेयार अफिस, नोंथाङा बेयाव थांनांगोन। बेयाव थांनानै नोंथाङा फ्रि अफ कस्टआवनो नोंथाङा बेयाव एप्लाइ खालामनानै लानो हागोन। अफलाइन नोंथाङा बेखौ बानायना लानो हागोन। नोंथांनि डिस्ट्रिक्टनि ससियेल वेलफेयार अफिसाव नोंथाङा थांनानै बेखौ बानायहैनो हागोन अफलाइननो। जुदि नोंथाङा अनलाइन बानायनो रोंगो, नोंथाङा CSC सेन्टार, जुदि हारसिङै रोङा CSC सेन्टाराव थांनानै बानायजागोन, बा नोंथाङा गावबा गावनो उमंग होननाय मोनसे पर्टेलाव थांनानै एप्लाइ खालामनानै लानो हागोन। आङो दिनै बेनि एप्लाइखौ खोथाथ'ला, भिडिअ गोलाव जायो। नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअ आङो बेनि एप्लाइनि भिडिअखौ लानानै फैबाय। नोंथाङा बे स्किमनि लाबखौ लानो थाखाय मा मा डकुमेन्टनि गोनांथि जागोन, जोङो बेनि आपडेटखौ नायगोन। डकुमेन्टखौ नोंथाङा नैबे डकुमेन्ट रिक्वेस्टआव थांनानै नायजागोन। नैबेयाव लिरनानै होदों डकुमेन्ट रिलेटेड टु दा डिसिज ब्रेड उइनार। नैबेयाव आं दहायनो बुंखादों बे स्किमाव जुदि नोंथांनि BPL कार्ड केटेगरिनि गाहाय न'खरनि खामायग्रा, जायखौ बुङो ब्रेड उइनार, बे गाहाय खामायग्राया थैयो, बे थैनायनि नोंथांमोननि बेयाव डेथ सार्टिफिकेट नांगोन। नैबे डिसिज थैनायनि बेयाव डेथ सार्टिफिकेटखौ नांगोन। नोंथाङा बे फैसाखौ क्लेम खालामनो थाखाय नेशनेल फेमिलिनि बेनिफिट स्किमनि 25,000 रांखौ नोंथाङा क्लेम खालामनो थाखाय, जुदि नोंथांनि न'खरनि अबथिरा बे ब्रेड उइनारा जुदि थैयो, न'खरनि मानसिया रुंसारि जायो, नोंथांनि न'खरनो बे फाइनान्सियेलि एसिस्टेन्सखौ होनो थाखाय जेब्ला नोंथाङा बे स्किमनि थाखाय एप्लाइ खालामगोन, बे नोंथांनि न'खरनि डेथ सार्टिफिकेटखौ नांगोन। बे न'खरनि मानसि गाहायनि थैनायनि डेथ सार्टिफिकेटखौ नांगोन। बेयाव प्रुफ अफ आइडेन्टिटि, नोंथांनि बे थैनाय मानसिनि प्रुफ अफ आइडेन्टिटिखौ नांगोन। एड्रेस प्रुफ बेयाव नांगोन। एड्रेस थानाय मोनसे डकुमेन्ट होबानो जाबाय। BPL कार्ड, रेशन कार्ड बेखौ नांगोन, फेमिलिनि बेखौ नांगोन, आरो फेमिलि ID आरो फेमिलि मेम्बार बेखौबो नांगोन, मेम्बारनि आइडिखौ नांगोन। बेबायदि नोंथाङा डकुमेन्टखौ होनानै एप्लाइ खालामजागोन। दानिया नैबेयाव बुंबावदों डकुमेन्ट रिलेटेड टु दा फेमिलि मेम्बार टु बि प्रभाइड एसिस्टेन्ट। दा नोंथांनि न'खरनो एसिस्टेन्ट होनो थाखाय सासे मानसिया बेनि नमिनि हिसाबै बेनि 25,000 रांखौ मोनगोन। बे मानसिनि डकुमेन्ट, जेरै बेयाव डकुमेन्ट बिदों प्रुफ अफ आइडेन्टिटि, नोंथांनि न'खरनो बे एसिस्टेन्टखौ, बे बेनिफिटखौ होनो थाखाय दा नोंथांनि न'खरनि सासे मानसि, गोथां मानसिनि बेयाव डकुमेन्टखौ नांगोन, जेरै प्रुफ अफ आइडेन्टिटि, प्रुफ अफ एड्रेस, सेमानो बियो, प्रुफ अफ
एस थानाय मोनसे डकुमेन्ट, एड्रेस प्रुफ थानाय मोनसे डकुमेन्ट, आइडेन्टिटि प्रुफ थानाय मोनसे डकुमेन्ट, बेबायदि नोंथाङा डकुमेन्टखौ बेयाव आपल'ड खालामनांगोन। फेमिलि आइडि, मेम्बार आइडिनि नोंथाङा नांगोन। नैबेयाव डिटेल्स अफ आदार बेंक एकाउन्ट सिडिं, बेयो आदारजों बेंकजों लिंक थानाय डिबिडि कानेक्ट थानाय डकुमेन्टखौ होनांगोन। बा नोंथांनो पस्ट अफिसनि एकाउन्टबाबो बे स्किमाव नैबे डकुमेन्ट बिनियाव एक्सेप्ट जागोन। मानो होनोब्ला आदारजों बेंकजों जि बेंकआ लिंक दं बेयावसो बे स्किमनि बेनिफिटआ हाबगोन आरो पासपर्ट साइज नोंथांनो फट'नि गोनांथि जागोन। बेखिनि डकुमेन्टखौ बे नैबेयाव लिरनानै होदों, बेखिनिखौ नांगोन। दानिया नोंथाङा रोखा जाबाय। दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो फोजोबबाय। जुदि नोंथांनो बे स्किमनि एप्लाइनि भिडिअखौ नांगौ, कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामबानो जाबाय। एसेनोसै।